खुलुमबाय, आंनि मुङा श्री बिभा स्वरगियारि। खन्थाइ बिबार हानजानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानो आखायाव लादों आरो आंनि खन्थाइनि मुङा जाहैबाय दा गाबसै। बै समखौ आरोबाव फिन गोसोखांना दा गाबसै सना दा गाबसै, बे बुहुमा मायाजोंसो गेलेनाय। सोर मा थांखि लानानै जोनोम लाफैयो रावनिबो थाखाय थिखानाय गैया। मानसिनि जिउआ दिनै दं गाबोन गैया, गासैबो संसारनि आखायाव। नों दा गाबसै, नोंनि बे मोदै र' र' बोहैनायखौ हुगारना हैनो सानो, नाथाय आंनो गोहोखौनो होआखै। नोंजोंनो दं आं सना नोंनि खाथियावनो, आं आरोबाव फैफिनगोन बे मायानि संसाराव, नों जिंगा दासि। नोंनि उदैयाव जा बिबार बारग्लांगासिनो, जेब्ला बे बिबारा सोरां महर मोनगोन, बुहुम बिखायाव आगान होगोन, बेनो आं। आयै नोंबो गाबदोंसो, बावगाराखै आयै आं, आरो माबोरै बावगारनो आयै। बै समाव हसिख्राव गाबख्राव बोलो होनानै जोनोम होनायखौ आं बावगारा। संसारनि गेलेनाय संसारनि माया गासैखौबो नुजोबदों आयै आं, नाथाय दिनै साबायखर बुंनो राव गैया। नोंनि आथिं हमनानै गुगुरुब खुलुमनो सोलेर गैला। गासैखौबो बैसोमुथि आइनि बिखायाव गथायबाय आयै, नोंसोर दा गाबसै थादो, आं बिदाय लाबाय। एसेनोसै। आंनि आबुं थं, गामि आंगारथ'आ, लाइजाम सोग्रा आंगारथ'आ, जिल्ला बाक्सा, पिन नम्बर 781344।